खुलुमबाय आंनि बे इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाबाय आरो जायफोरा आंनि इउट्युब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ आङो साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरैयै खावलायग्रोनाय जाबाय। बेनिफ्राय हाग्रामा महिलारी बिथाङा दिनै ब्रैथि खेब BTCनि चिफ महरै समायखिरा लाखांबाय आरो रिहन दैमारी बिथाङा BTCनि डिपुटि चिफ हिसाबै समायखिरा लाखांबाय आरो बे हाबाफारियाव नुजाफैदोंमोन गाहाय आलासि महरै आसामनि गभर्नर बिथां मुस्रि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे गोबां मन्त्रिफोर आसामनि नुजाफैदोंमोन आरो देरहानाय MCLAफोर आरो गोबां रायजो राजाफोराबो नुजाहैदोंमोन बे अखानि गेजेरावबो। दा हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव बुंदों जे बे अखा नङा आशीर्बादनि सान्थिसो होननानै गोबां मैला मैथा हयथ' जानानै दंमोन बेखौ भगबाना सुस्रानानै हरजोब्बाय, मैला मैथाफ्रा सुस्रांलांजाजोब्बाय। आं BTC चिफ महरै दा जे सरकार सालायलांगोन BTC बड'लेण्ड सरकारखौ बे सरकारखौ आसाम सरकारा बिथां मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मदद होलांगोन होननानै मिजिंथिबाय, मदद मोनगोन होननानै जेब्लाबो फोथायनाय थाबाय आरो साफ्रोमबो मन्त्रिफोराबो मदद होलांगोन होननानै आसामनि साफ्रोमबो मन्त्रिफोराबो मदद होलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो देरहानाय गासैबो MCLAफोर BJPनि UPPLनि गासैबो मदद होलांगोन होननानै सरकार सालायनायाव मिजिंथिबाय आरो गोबां हाबाफोर मावनांगौ दं आंहा BTCनि रायजो राजाफोरनि थाखाय। आं नोंथांमोननो जेरेखम प्रतिश्रुति होदोंमोन, नोंथांमोनहा आंखौ जेरेखम अनदों, आंबो नोंथांमोनखौ प्रतिश्रुति होनाय बादियै खामानि मावनानै देखायगोन, खामानिखौ मावलांगोन बे खोथाखौ बिथाङा बुंदों आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गावनि बिबुंथियाव बुंदों जे जों बड'लेण्ड सरकारखौ जेब्लाबो मदद होलांगोन आरो बड'लेण्डआव 26टा जनगोष्ठीया रायजो जायो, बिथांमोनहा जाहाथे सान्थियै जाहाथे रायजो जानो मोनो, बयबो जाहाथे सान्थि गोसो खुसियै आरो गावसिनि नांगौ मोननांगौ मोन्थाइफोरखौ जाहाथे मोननो हायो। हाग्रामा महिलारी बिथाङाथ' प्रतिश्रुति गोबां होदों, दा बे प्रतिश्रुति मथे बिथाङा जाहाथे रायजोनो मावनानै देखायो बेखौ बिथाङा आसा खालामो। दा जोङो गोदान सरकार मोननो हाबाय, BPF सरकारा 5 बोसोर सासनाव फैनो हायाखैमोन, नाथाय 5 बोसोर उनाव सासनाव फैफिननो हाबाय। बिथांमोननि सासननि समायाव मोजां जौगानाय आरो सान्थिया थाबाय थागोन होननानै मिजिंथिनानै आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।